गिबियावनो खुलुमनाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम आंनि बे भिडिअनि गेजेरजों जासिहरनाय जाबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ अननानै नायलांबानो जाबाय। जोङो दा एसे बेरायनो ओंखारदों आरो दा गारिजों जों थांगासिनो दङ। नोंथांमोननो जाखिनि हायो आं एसे दिन्थिलांनोसै। दुलियाजान टाउनावहाय एसे गिदिंगासिनो दङ आरो दा जों गारि सा सा। गिदिं गिदा जायगायावनो गिदिङो ना। बिबार बारिफोरखौल' नायसनसै आं, ओमफ्राय बिबारफोरखौ मोजां मोजां नुयो। दा बिराद सिजेन ना बिबारनि, बिराद गुवारखा ना एरियानो। एगार'टानिफ्राय होनदों दा। लोगोफोर माने बिदानि फिसालामोनहा फुटबल गेलेगोन नालाय जों एसे नायनानै ओमफ्राय दा बिबोनांनि न'आव दसे बेरायनो थांबावगोन आरो। दा जों सफैबाय बिबोनांनि न'आव। ओरै गासिबो बेरायनो फैबाय जोंहा। आरो हाय बुलो आरो सुना आयो राजा ना रानी बे राजा यू राजा ना लाजिदो आइ नानि बर' रोंला नोंसोर बर' फोरोङाखै बर' रायलायनांगौ पापा बर' हायना सिख' बर' भी सिख' नैबे खोमथाफा जासिनदों जोंना आदौ आखाइ गुसुथार आंना दुस्थ' जाफुदोंना देरबा खम स्र' जासिगोन बिसोरो सानैजोंना। उन्दैयाव माबानियावसो अनजालुनि बे गावदांनि माबायाव नुबाय थादोंमोन आं बार्थडे खालामनायाव। आयै मा अन्थाव बाथाव गथ' बिसोरलाय होनबाय थाबाय आं सानैजों। सोरनाबा जा सुन्दुरि जाथारगोन नैबे सुन्दुरा ओमफ्राय ना जाना सुन्दुरा हब क्या जीवा बोले किसे मुझे कैसे हैं मिलना कोई का सुनो मोटे मेरी यार बेरे मोदै जानायनि बिसोरजों माने बेरेयानो होसोबाय थादों आरोखि बिसोरखौ ना बेरेयानो होसोबाय थादों आइ ना jarang naik ke bawah ni boleh. Bye bye aja bye. Aja babu aja babu. Bye nah. Ini aja itu kan ya? Tata. Apa itu? Isasir. Ambil dersin mana? Duisinku dersin mana ini? Ini duisinku dersinku. Mana duisinku dersin? Jika mendang. Jadi moja zakadang tong ayo sulah banana. Ini bedugasin. Bedugasin. Này bị hạt tolor băm dậy rồi phải sao bộ gì sao ধুনীয়াকে চাব
আপোনালোকক প্ৰতিখন খেল দেখাম ফাইনেল लोगोफोर माने बे फुटबल खेलाया दाखालि आफार आसामजों माने वाइल्डनिजों मेच जादोंमोन आरो ओमफ्राय आफार आसामा जेनबाय वाइल्डआ देरहाबाय ओमफ्राय दा 11 जानुवारियावहाय फाइनाल जाबावगोन आरो बे जायगायावनो दा नोंथांमोननो आङो फाइनालखौबो हायोबा देखायनो नाजागोन 11 थारिखआवहाय लोगोफोर बिदिबा भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय बिदिबा